खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 जुलाइ समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों गिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबा मोनसे दाय मावनानै हरखाब साजा मोनगोन। गावनि गोरोन्थिनि थाखायनो साजा मोनगोन। दुखुनिफ्राय बारग'नाय नङा। बृष राशि। बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदानि सुखुआव रंजानाय लागोन। नखरनि थाखाय माबा मोनसे खामानि मावगोन। मिथुन राशि। साख्रि बाख्रिनि फारसे खौरां फैगोन। साख्रिनि बेलायाव मोजां मासि मोनगोन। गावनि बिबानखौ मोजाङै दैदेनगोन। कर्कट राशि। देहानि फारसे मोजां जानाय नङा। नोंथाङा देहानि जेंनाजों खस्थ' मोननांगोन। देहानि बेमार आजारखौ लानानै दुखु जानांगोन। सिंह राशि। हरखाब माबा मोनसे जेंनानि थाखाय साननैनि गेजेराव नांलायनाय जागोन। गोसोआव अहंकार जागोन। रावनिबो खोथा लानाय नङा। कन्या राशि। मोजां खामानि मावनायनि थाखाय मान मोनगोन। गावनि मान सन्मानखौ लानानै गोग्गानाय लागोन। साननाय हनायफ्रा साबसिन जागोन। तुला राशि। नखरखौ लानानै गोजान जायगायाव दावबायहैगोन। दावबायनायनि गेजेरजों अनलायनाया बांसिनगोन। गोसोखौ उदां मोनगोन। वृश्चिक राशि। गोसोआव गोजामखौ गारनानै गोदान मिजिंनि लामाजों आवगायनो सानगोन। थासारिनि सायाव अराय सम सांग्रां जागोन। धनु राशि। जानाय लोंनायनि फारसे सांग्रां जा। हरखाब आदार जानायाव खैफोद जानो हागौ। देहायाव जेंना जानायनि मिजिंआ बांसिन। मकर राशि। सुथुरनिफ्राय रेहाय मोननो हागोन। सुथुराबो नोंखौ अनसायफिनगोन। गुबुननि गाज्रि नोजोरनिफ्राय उदां गोसोयै सोलिनो हागोन। कुम्भ राशि। बेफार फालांगिनि फारसे गोबां खहा जागोन। आंखालनि समाव आरोबाव जेंना जासिनगोन। नखरनि जेंनाफोरखौ बोस्रांनो गोब्राब जागोन। मीन राशि। गोसोआव आलादा साननाय फैगोन। हरखाब सोरबा लाइमोनखौ गोसो थोगोन। गोसोनि थार साननाय हनायफोरखौ बिमा बिफानो फोरमायगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।